24 रामचंद्र घाट कन्स्टिट्युएन्सिनि कैंडिडेट बरंगमोनां रंजित देबबर्मा तिनि गोबां भोट बाय कुपलाई इंगि थांमाबाय तिनि बेलाइखेनो तंथथक साथथक लुकुरकनि कामगै हिंखाय तिनि 24 रामचंद्र घाट कन्स्टिट्युएन्सिनि जत बिसिवनो तिनि आमहायनो विजय मिছিল खालायख्या रं थांलायख्या ताई खाम तामलायै गान तामलायै मोसालायजाक तिनि लुकुरक ताई आरो फाइमानजाखा 24 रामचंद्र घाटनि कैंडिडेट बरंगमोनां रंजित देबबर्मा बबो तिनि हायनो लुकुरक बाय दौल सिलजागै रं सिलजागै तिनि गबो हायनो लामा पिजा तामखा बबो हाथनासो तंथक जाक तामखाय कुपलाई इंगि थांमानि बिसिंथै बिनु बेलाइखेनो हातन खाजा खा तंथक जाक ताइनि बागैनो लुकुरकनो बतिनि तंथक खायख्या गामि गामसानि जत लुकुरकनो आरो 24 रामचंद्र घाटनि जत आरो बिसिबनो तिनि बतंग थुंरिखा बरंगमोनां रंजित देबबर्मा इयाबा खाफां दावते बुहुसं गोरोंसा गोरोङै जागारावबो अमहाय कुपलाई इंया अमहाय चेनि थांमानि जागा दंखानो खाथेनि कगिया एबा गोसखाङै साल बाहायखे कुपलाई इंमान आबनो सिनाहारै दंथमुं चाथमुं नरकबो अंलायदि जे कुपलाई इन कंगिया जागानि लुकुरकबो दंथना नांनाय खातंथकनि खाता थैदि अमहायखिनो नरकबो दुनि अ जागाव दंथक माहिनो नरकनि अरबो दंथकनि मानो तामंखाय नरकनि अ जागा कुपलाई इंनि माइने फानो एबा परे दिनो नरकनि अ जागाव कुपलाई इंनाय एबा mo haikino nongi bisirogo tongthlaidi mo haikino mosalaydi mo haikino khaniui kebo buskani salo bahaikai kuplai khimrona abuno khotomlai nahlaidi lukuro eba hatini tokkrei kai kok kusarkha lukurokno Kuai political district ni TWF ni secretary Borom ganangke Kap hade Boroma Bobo haino lukurokno Belaikhe tongthok sathokni bisingtui kok kesarkha karena di sini kok bisingtui omang tino Jora sapai kya bukhok so pakuri sholai nani Sanai tongo nini ani bagai se coba khanya nango nini ani bagai se bole chire tongo nini ani bagai se coba khanya nango hai bai di o bukhuk sho bai khati coba thanglai nai hai bai di o takhuk sho bai thangni coba thanglai Sapai ka takhuk song sangori khalai nani Jora sapai ka bukhuk song pakuri sholai nani Jora sapai ka takhuk song sangori khalai nani Jora sapai ka bukhuk song pakuri sholai nani Hambai jotono ini sini 24 Ramchandra Ghat sini Vijay miছিল খাইলেমানি সিটিতে না বেলাই তংথকা বেলাই খামকা সারা রামচন্দ্র ঘাট 17টা বিসি 17টা বিসিলে তৈ আছে তিনি थांलायगा नायलायगा दल थांलायगा तंथलायगा जों 2 तारिखआव फंगाहांगाय सिनि मकलनि मुक्तिखौलाय लायजा अमनि परे सोंथाय मकलनि मुक्तिखौलाय लायो दाबो जों बेलायनो एक्साइटेड थांलायजा जों दाबो बेलायनो तंथलायजा आबनि बागिनो खाजानि मा फादै दाखौ फक्संना निसराफोरालाय जेरै अखरा जगनो ना आंखयो खाबायना ककरै खामंनानै ककरै कामनानै ककरै जों जतनो पालखि तंथलायदि पालखि मोसालायमानि बिसंथि पानो केबनो बुलाय तलायगा नायलायगा दल थांलायगा तंथलायगा जों 2 तारिखआव फंगाहांगाय सिनि मकलनि मुक्तिखौलाय लायजा अमनि परे सोंथाय मकलनि मुक्तिखौलाय लायो दाबो जों बेलायनो एक्साइटेड थांलायजा जों दाबो बेलायनो तंथलायजा आबनि बागिनो खाजानि मा फादै दाखौ फक्संना निसराफोरालाय जेरै अखरा जगनो ना आंखयो खाबायना ककरै खामंनानै ककरै कामनानै ककरै जों जतनो पालखि तंथलायदि पालखि मोसालायमानि बिसंथि पानो केबनो बुलाय तलाय ताखायदि